खुलुमबाय मानगोनां रायजोफोर एन्ड माय डियर जिबि ब्लग फेमिलिस प्रमद बर' बिथां सारनि मोनसे बायट' होनला बेखौ टिभि शो बादि जेरावनाखि अडियेन्सफ्रा बिथांनि सायाव प्रश्न खालामनो हायो बेबादि मोनसे श'आव नुदों बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनदों जे मोनसे हारिया गावनि थामोनथा रैखानि थाखाय जुजिनानै डेम'क्रेटिक लामाजों आन्दलन खालामनायाव आसाम बन्द मालाबा जिल्ला बन्द मालाबा बबेबा अफिस बन्द जायोब्ला गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे जायफोरहा निखावरि श्रेणिनि निखावरि थाखोनि सुबुंफोर बिथांमोना बिराद खस्थ' मोनो होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बाथ्रायावनो आङो बुंखादों आन्दलनखौ मानो खालामो? Without any ambition, we can't start any movement. जों मुभमेन्टखौ स्टार्ट खालामबायब्ला जोंनावथ' मोनसे निस्सय उद्देश्य दंथारो। जों बर'फोरनाबो बड'लेण्डमोन आरो आं बुंखादों हारिनि थामोनथा रैखानि थाखाय बेफोरबादि निखावरि बेफोरबादि आंखाल बेफोरबादि बेखार बेरजगारखौ फोजोबस्रांनो थाखायनोथ' जों सेपारेट स्टेट बड'लेण्ड नङाब्ला जोंनि जेंनाफ्रा मोनफ्रोमबो जेंनाया सुफुंजाया होननानै जों दाबिदोंमोन जों बिदोंमोन। नोंथाङासो प्रमद बर' बिथाङासो मा नुहुरखो बिटिआरखौ ससेयाव सुक्ति खालामनानै लानानै फैबाय। मानोथो होनदों रोजा रोजा मुंख्लंफोरनि रोजा रोजा सुबुंफोरनि बलिदाननि गेजेरजों सोरजिदों बे बिटिसिखौ बा बिटिआरखौ बेखौ गुबुननो फिथाइखौ जाहोनाङा होननानै ओरैनो मोनदों नामा? नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजों गुबुननो दौनानै होनायासो जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। बर'आव जेसेबांनाखि बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जादों आरो दुखु खस्थ' लानांदों बेनि भेलुखौ बुजिनांगौमोन बिथां प्रमद बर'आ। आरो बेखौ जों मालाबाबो भेलुलेस जों साननो नाङा। जोंनि आर्थिक बेबस्थाखौ थिग खालामनो थाखायनो जों सोमावसारदों आरो बिथाङा मोजाङै बुंनानै होबावदोंसो जे गाव सिगांनि समनिफ्रायनो बर'फोरखौ थास' रुनानै जानाय थालिर रुनानै जानाय नुबोदोंमोननो बे लेभेलसिमहालागै सुबुंफोरखौ नुबोदोंमोन होननानै बुंदों। नाथाय दा बेसेबां सोलायखो? बिटिसिआव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथां सारनि सासन दंमोन अब्ला बाजार आरि सुबुंनि आर्थिक बेबस्थाफ्रा माबादिमोन बेखौ नोंथाङाबो निस्सय मिथिगौ। इट इज वेल नन बाय एभ्रिवान लिभिं इन बिटिसि। नाथाय नोंथाङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै मा खालामखो रायजो राजाफोरखौ? बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि न'खरनि गेजेराव दाङाबाजि नुबोदों होननानै नोंथाङा बुंदों। आर्थिक बेबस्थाया थिग नङाब्ला न'खराव थोजासे रांखान्थियारि बेबस्था गैयाब्ला दावराव दावसियाथ' फैखागोन। मानो फैया जानो? बेफोरखौ जुदि बिटिआर मोननायनि गेजेरजोंबो नोंथाङा सुस्रांनानै होनो हायाब्ला माखौथो लेक्सार होदों? दिनै नुनो मोनबाय मोसौ मासेबो फिसिनानै जानो हाला रायजो राजाफ्रा, अमा मासेबो फिसिनानै जानो हाला, साइकेल गंसे लांगोनायाव दोननो हाला, गयखौ सिन्थाय हाननानै लाङो। बेफोर मानि थाखाय जादों? आर्थिक बेबस्थाया स्ट्रं मोनबा बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आर्थिक बेबस्थाया थिग जानायमोनब्ला बेफोर परिस्थितिखौ जोंनि बर' रायजो राजा बा जोंनि गामियारि ओनसोलाव भुगिनांनाय नङामोन। दिनै प्रमद बर' सारा आर्थिक बेबस्थाखौ थिग खालामाब्ला मानगोनां प्रमद बर' सार आर्थिक बेबस्थाया जुदि बेबादि गोग्लैसोलांबाय थायोब्ला 1000 फैसानि थाखायनो सोरखौबा सिगि सग' लांखारनाय किडनेप खालामनाय जाथायबो सोमजिनो हागौ। आर्थिक उन्नतिया जोंनि थाखाय मास गोनांथार बेखौ बुजिसार आरो बे बुस्थुखौ जायफोर सरकाराव थायो बिथांमोना खालामनानै लानो हायो। जेरै नोंथाङा नोंथांनि थाखाय खालामनानै लादों, फिसा फिसौनि थाखाय खालामनानै लादों, नोंनि थाफाग्रा सेलादार बेलादारफोरनि थाखाय खालामनानै लादों, थिग बिदिनो रायजो राजाफोरनि आर्थिक बेबस्थाखौबो स्ट्रं बानायनानै हो। बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया बिटिसिआव जायनाखि 4 ग्रेड आरो 3 ग्रेडनि साख्रि सोनो हानाय क्षमता दंमोन बेखौ खोमाना लानाया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन मोनसे बिराद गिदिर दुखुनांथाव बाथ्रा। बिनि गेजेरजों खमसे खमथ'
5 बोसोराव 2000 जन सुबुङा बेखार सुबुंफ्रा लाइमोनफ्रा साख्रि मोनगौमोन। बेखौ प्रमद बर' सारा गोसो होयैया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै सान्थि बुंदों रायजो राजाफोरनि न'खराव रांखान्थियारि बेबस्थाया गोग्लैसोलाङोब्ला माखौ लानानै सान्थि जागोन सुबुंफ्रा? लेक्सार खोनासंनानैथ' उदै बुङा। बेनिखायनो रायजो राजाफोरनि उन्नतिनि थाखाय माखासे बेबस्थाखौ नोंथाङा बानायना होनांगोन। नाथाय नोंथाङा गासिबो मिशन भिजन गासिबो टटेलि बिटिआर एकर्डनि दफा गासिबो फैलारजोब। नंगौना नङा रायजोफोर? मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।